गोविंदा भाई सारा प्रोटोकॉल सिस्टम जो आप देख रहे हैं गोविंदा भाई ने करा है. सो मोर लव टू यू. हम बहुत खुश हैं कि भैया आए हैं. ये व्यू भाई है ना. मेरे को भी थोड़ा इतना नहीं पता नॉर्थ ईस्ट के कल्चर के बारे में बट आई नो गाइस एंड दिस इज बोडो कम्युनिटी इफ आई एम नॉट रॉन्ग है ना. यस यस. मुझे कल नहीं बता रहा था पाशा बोलते हैं. कहाँ गया नहीं पासा बोलते हैं. कहाँ गया नहीं पासा बोलते हैं. पासा वो बोलते एक्चुअली हाँ वो आप आपका और दीदी का साइज दे दें. लाम सुगंधर जतना आं यूट्यूब चैनल के अकमन्तिनि आं साया हिनि तंमानि हाइपनो साननानै मुसुंखा नरब जतन साइमान खना सोशल मीडिया रगो गोबां भाइराल नि तंमानि खरकसा फादर हास्टनि यूट्यूबर दा UK07 राइडर हिनै ब खरकसा तीन दिरफ्रा हास्टाव ब ब्राइनानि फाइया काहाम कंनो बेरायनि फाइया हंगाय बिनि फैन दग बाय ब उज्जयन्त प्लेसआव थांगा थिंनाबो काहाम कक ब चिनि सिरि सिटी चिनि लाइभ मारं नानि थांगा फियाबा आजा काइसा दाम नुकजाका हंगे उज्जयन्त प्लेस बिसिंगो चिनि लाइभ मा चिनि बुग्रा रंनि चिनि गोबांमा लाइट थाना चिनि सिरि सिटी रंनि नांमानि माने खनि रक आजागा बेबांनो दङ. फियाबा आजागाव जों तिप्रासा तै जत नर्माल पाब्लिक रंनि बागै नर्माल पाब्लिक रंनि बागै आजागाव फटो बनानि भिडिअ खालायनानि क्यामेरा एलाउ खालायजागिया फियाबा बतिनि खरकसा यूट्यूबर खरकसा सेलिब्रिटी इंगि मानो बिनि बाइकै तिनि आजागाव बाहायके भिडिअ बनो तिसानानि फटो बनानि क्यामेरा एलाउ खालायमान खाबा बनोगो साबो रुल्स रिखाबा आबो केबोनि बागै आजागा काइसा राइट्स करै क्यामेरा एलाउ खायनि बागै इनके बतिनि जेसा पानका सेलिब्रिटी एबा महा सेलिब्रिटी फानो उनथुन बनाखै तिनि बाहायके आजागाव क्यामेरा खायनि बागै परमिशन निखाबा गामको बेलेकेन चाया थिंग ब चिनि सिरि सिदिराव नायथां मानो आमो बेलेकेन काहाम फियाबा आजागाव बनो जे क्यामेरा खायो बिसिंगो क्यामेरा खायमानि आमो बेलेकेन चाया इंगे आबनो जे त्रिपुरानि टुरिज्म मिनिस्टार बव भिडिअ न नुखना फियाबा ब भिडिअ तयै ब किसा कक साने लांनाय तै आबोनि एगेन्स्ट ब ताम क्लाइमान आम ब वांचना नेथुन आजागाव भिडिअ खायमानि आमो बेलेकेन चाया इंगे तै कैसा आजागाव ताम नुजाखा बिनि लगेव खरकसा बोरैबो दंगो बोरै ताम सागा चिनि ट्रेडिशनल चिनि रिकगनाइजेशनो कुबनि लैंग्वेज बाय पासरा हिने साइटं आमनरबो नुगुमान खना फियाबा चिनि कक ब्रक बाय जों पासरा दा हिनबा चिनि ट्रेडिशनल रिकगनाइजेशनो जों पासरा हिनेबले चिनि त्रिपुरी लैंग्वेज चिनि कक ब्रक भाषा बाय हिनके जों रिकगनाइज हिनो आजागा रिकगनाइ दिसा हिने सैजाक आजागा ताङै पासरा हिनि साना नाखबा इंगे जे बरनो तुई थांनाय बरंगो बरनो लगे जे तंनाय बुकुम कलर बरखाय साना रिंया म त्रिपुरी लैंग्वेज कक ब्रक भाषा बाय हिनै बरक रिकगनाइजेशन हिनो साना रिंया रबा चिनि कल्चर न चिनि सिनिमुंना आमसकै बरक लासिमुं रिजांमा हाइक्लाय आं साक आमो सुर आंसिनि जत होल तिप्रासान बागामो काइसा लासिमा सिनजा खलायो पासरा आबो चिनि लैंग्वेज आम चिनि भाषाया चिनि क गयाबो आं बुनि कक से चिनि सिनिमुं चिनि ट्रेडिशनल चिनि कल्चर न जों बुनि सिनिमुं बायदा बुनि कक बायदा जों सिनि जाखिनाय बोसोर लासिमा सिनजा आमो नरनो वान टु नायदि ताइ नरक बाहाय इंजाक नरक कमेन्ट खालायना नरक तापबे नरक कमेन्ट खालायसै नरक आमो हाइकि जे भिडिअ भाइराल नि दंमानो बिसिंगो उज्जयन्त प्लेस बिसिंगो जे भिडिअ 3000 मानो नरक सादा साजाक साजे प्लिज नरक कमेन्ट खालायसा नरक तुमुनो आनो भिडिअ नाय तंखाय प्लिज नरक शेयार खालाय दिताय नरक नि मुसुमान नरक कमेन्ट काइसा खालाय असनो हामबाय.